गोजोननाय थाबाय दिनै जोंनि गोजोनथाव बाथ्रा दिनैनि दिनावहाय जोङो मैया जोंनि बे अनारेबल गुवाहाटी हाइकर्टआ डबल बेन्चआ बे जोंनो जे रायखौ होना होबाय बे जोंनि बर' हारिनि थाखाय मोनसे जारिमिनारि जानानै थाबाय मानो होनबा गोबां बोसोरखौनो बुंदो 10 बोसोर बे जे इलिगेल भाबै सार्टिफिकेट लानानै जोंनि बर'नि जायगायाव जे बे जायगायाव जे इन्डिपेन्डेन्टनि आवगायनिफ्रायनो बर' सासे एमपि जानानै थांबाय थायोमोन बे एमपि सिटखौ सिख'नानै लाजादोंमोन सासे नन ट्राइबेलजों आरो बिनि थाखाय जों बिखा गावनानै बिखायाव नांहाबनानै दुखु मोननानै जों नांनानै दिनै 10 बोसोरावबो जोङो नांनानै फोजोबनो हायाखैमोन मानो होनबा बेहाय अनेकथा कनस्पिरेसि थादों अनेकथा जोंनि उइकनेस थानायनि थाखाय जोंनि हारिनि जोंनि खमजोरिनि थाखाय बा पलिटिकेलि जोङो कनस्पिरेसि खालामजानायनि थाखाय जों बेखौ जोङो एथ' बोसोर जोङो डिफ्राइभ खालामनानै दोनजादोंमोन नाथाय दिनै जोङो बे स्टेट लेभेल स्क्रुटिनि कमिटियाव होनानै बिनि सार्टिफिकेटखौ जों केन्सेल खालामनो हाबाय आरो अनारेबल हाइकर्टआबो बे सार्टिफिकेटनि सायाव बियो होदोंमोन हय आरो केस काउन्टार खालामदोंमोन खिन्थु बेखौबो दा जोंनि डबल बेन्चनिफ्राय बेखौ सेनिसाइड खालामनानै बिनि बे स्टे अर्डारखौ केन्सेल खालामनानै होबाय दा बियो खुनु बेला बियो इलेक्सन गेलेनो मोनला आरो बे जोंनि बे एसटि सिट क'क्राझार एसटि सिटआ उदां जानानै थाबाय दा बेवहाय जोंनि बर' बिदा फंबाय जोंनि बर' दैदेनगिरिफ्रानो सोरबा सासेया एमपि जानानै थानो हासिगोन बिनि थाखाय जों गोग्गानाय मोनबाय आरो साफ्रोम बर' रायजो राजानि थाखाय बे मोनसे गोजोनथाव खौरां आरो गोजोनथाव बाथ्रा बिनि थाखायनो जोङो साफ्रोम बर' रायजो राजाफोरनि सिङावबो जों एथ' गोबाव जों खस्थ' खालामदोंमोन जोङो बा जोङो दुखु मोनदोंमोनबो जोंनाव दुखु मोननाय खस्थ' मोननायखौ जों जेबो सानाखिसै दिनैनि दिनावहाय जों गावखौनो गाव बिराद उदां मोनसे जों बिराद गोसो गोरा मोनबाय आरो जों गोजोननाय मोनबाय आं सानो जोंनि बर' रायजो राजाफ्राबो बे दुखु दाहा बे गोसोआव गुगुर मोननानै थानाया दिनै उदां जाबाय बा दिनैनो फ्रि जाबाय होननानै आसा खालामो जोङो बेबायदिया पलिटिक्स हान्जानिफ्राय जोङो जेबो हेफाजाब बिथ'वाखैमोन लायाखैमोन मानो होनबा जोङो बयनिबावबो थांदों जों बेहाय अपोजिसन बा जोङो पजिसन पलिटिकेल पार्टि होननानै जोङो बयनावबो एप्रच खालामो बयबो मिथिगौ जों थाबायदों होननानै खिन्थु बे बिथांमोनहा बे गावबागाव पलिटिकेल लाबालाबनि मोनसे माबा थायो बिनि बेलायाव बिसोरो जोंखौ डाइरेक्ट खालामबा गुबुन हारिफोरनि बा गुबुन सुबुंफोरनिफ्राय जों भट मोननाय नङा जाजानो गिनानै बिथांमोनखौ जोंखौ डाइरेक्टलि रावबो हेल्प खालामाखै खिन्थु जोङो दा बुंनो हायो दा नैबे जे गभर्नमेन्टआ जोंखौ खालामबायब्ला बेवहाय जोङो दा गोजोननाय मोनदों दा गभर्नमेन्ट लेभेलनिफ्राय जोंखौ खालामनायखाय जोङो बेवहायल' गोजोननाय मोनदों खिन्थु जोङो डाइरेक्टलि सोरनिबा पलिटिकेल हान्जानिफ्राय जों बेबायदि डाइरेक्टलि जों मोनाखै दिनै थांनाय बेसेबा गोबाव आरो 10 बोसोर बे जुजै बे नबसरनिया जाय मानसिया ट्राइबेल सार्टिफिकेट लानानै नन ट्राइबेल मानसियानो क'क्राझार रिजार्भ कन्स्टिटुवेन्सियाव माबा एमपि जाबोबाय एमपि जानानै थादोंमोन बेखौ स्टेट लेभेल स्क्रुटिनि कमिटिया बिनि सार्टिफिकेटखौ दाननानै होबाय आरो बेनि एगेन्स्टै सार्टिफिकेट बे दाननानै होनायनि एगेन्स्टै हाइकर्टआव फैदोंमोन अनारेबल हाइकर्टआव फैदोंमोन बे अनारेबल हाइकर्टआ दा बिदि स्टे अर्डारखौ होदोंमोन स्टे अर्डारखौ दा इन्टारिम सिंगल बेन्चआ इन्टारिम अर्डार होनायखौ दा माबा डिभिजन बेन्चआ माबा सेटिसाइड खालामना होबाय 2014निफ्रायनो आजि 10 बोसोर एखे लेटारिया 10 बोसोर माबाबोदों मोननै टार्म्सखौ बियो माने जाबोदों जाहैबाय सार्टिफिकेट दाननाय जायैनि होननानै दा सार्टिफिकेट दाननायनि थाखाय जोङो बे स्टेट लेभेल स्क्रुटिनि कमिटिखौबो धन्यबाद होयो आरो बे अनारेबल हाइकर्टनि डिभिजन बेन्चआ बे माने सिंगल बेन्चआ बे स्टेट लेभेल स्क्रुटिनि कमिटिनि अर्डारखौ स्टे खालामनायखौ बेखौ माने सेटिसाइड खालामनायनि थाखायबो जोङो साबायखर होयो बे बाराव बे माने एमपि गेलेनाया सार्टिफिकेटआ भेलिड जानानै थानांगौमोन बे सार्टिफिकेटआ भेलिड नंला ओंखायनो बे सार्टिफिकेट गैयैखाय बे गेलेनो मोनला